हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो ओमफ्राय दिनै आङो थांनो नागिरदों जाहैबाय कानाडाफोरनाव बे हानि मालिकनाव जों थांनो नागिरदों लोगोफोर बिसिनाव जों ओंखाम जाहैनो नागिरदों माने जोंखौ लेंदों ओंखाम जानो ओमफ्राय बिसोरो बोसोरसे फुजा होयो बिमा बिफा थैनायनि ज'नो फुजा होयो बिसोर बोसोरसे जानायखौ आं दा दिन्थिनो नागिरदों बिसोरनो थ' बिसोर मारै फुजा होयो दिन्थिगोन आं दाहाय लोगोफोर तो चलो वीडियो को स्टार्ट करते हैं जों बिसिनि न'आव थांनो नागिरदों दा कानाडाफोरनाव ओमफ्राय जों कानाडाफोराव मा जायो नोंसोरखौ दिन्थिगोन लोगोफोर बिसोरो फार्स्टआवनो सुजोबो गोथैखौ माने बिदि खालामनानै दोनजोबदों गोथैखौ बिसोरो बेनो जाहैबाय बे शुटिं लानायनि दालाय जोंनाव ससे खारलायलायनाय लानाया बिनि फिसाला बियो दा बिबार होबाय दा सिन्दुर लागायगोन बाहाय गोजा मोनसेया गोमो बिसोर न'आव बिदिनो लागायो दरखंआव गासियावबो लागायजोबगोन नोंखौ बेनो जाहैबाय जाग्रा थालिर ओमफ्राय चकली ओमफ्राय माबा लादु बिसोर गावनि आखाइजोंनो बानायनायखौ लाबोयो खनसेल' गिदिङो दा बिसोरो जाहैबाय दहाय गावनि बिमा बिफानि आरो बिमा बिफाबाव आरो फुजिबावबाय जों दा थांनो नागिरबाय लोगोफोर नायदो बिसोर दङ थांनो थाखाय चलो जों थांनो नागिरबाय एबाराव बाइकजों थांनाय समाव थाव जोबहैलायनो थांसिगोन जों एबाराव थांसिगोन जों लोगोफोर कानाडानि माबायदि जानाय बिसिनि कालसारखौ खोन्थाहैजोबसिगोन जों रायजोआव आंना जायाखै जेबो नङा रायजोआव मोनालाय लांसैसो जों दा 6टायाव थांनो नागिरबाय बिसोर 6टायाव लेंहरदोंमोन ओंखायनो जों 6टायाव थांनो नागिरबाय
घर था। यही है घर दोस्तों। कैसा है देखो घर कितना अच्छे से डिजाइन किया है। खाली वीडियो लो। देखो मैं अंदर और दिखाने वाली हूँ आप लोगों को। ये है तुलसी का फूल। अच्छा है ना। इधर इधर चलो चिरी के ऊपर। इधर आंटी फूल लगाता है रोज नया नया। अभी हम लोग ऊपर चलते चलो। ऊपर दिखाते चलो आप लोग। दिखे ना ये है सीरी। हाय इधर डांस भी कर सकते हैं देखो। जोंनि बाराव गोजौआव फैबाय बाराव बिल्डिं गोजौआव। लाइन पे गोजौ दिन्थिलाय। देखो हम लोग ऊपर आ चुके हैं अभी। एक डांस ले ले इधर। हाँ जों दा जानो थाखाय जिरायबाय लोगोफोर। ओमफ्राय नै बेखौ बुंग्रोबाय फार्स्टआव बाय जागोन जोङो बिलाइनि थोरसियाव। बयबो जों साथामजों जिरायबाय नै आंथिया रानगासिनो जोंना। तो चलो वीडियो को स्टार्ट करते हैं। अभी गिलास डाल दिया। ओ हमारा फ्रेंड सूरी है। हाय बोलो सूरी। हाय हाय हाय। हांखोनो जाबाय बे जिरायनो थाखाय उदै गेन्द्राया। फाग्ला बिदिजों जायो। फार्स्टआवनो थाइबें रानबाय। फर्स्ट और अभी अंडा देखो। हम खाने के लिए तैयार हो गए हैं। हम भी इतने अल्पुडू कन्नडली ಈ ರೈಸ್ ಏನಾ ಈ ರೈಸ್ ಅಂತ ಇದು ಈ ರೈಸ್ चलो चालू घ्याम थालाय लांला लोगोफोर जाथानसै आंलाय सट लक्ष्मी बंदी बा बंदिला lanjutin makan. Suruh kerja खाना। है चिकन tahu itu lagi per bagi rice anda kamera खाना ನೀವು ಹೇಳಪ್ಪ ಸೂರಿ ಮೊಟ್ಟೆ ಮೊಟ್ಟೆ ತಿನ್ನು तू खा no lo que prom jagas na good far Terus kalau bunda. dress rice What rice yang pun masuk dalam pilih. kurma di menjok kita tempat yang itu ఇక్కడ సూర్యుడు నీరేది
Ada mutton sambal. Halo. Siapa? अभी हम लोग खा रही है दोस्तों। चलो क्या हो रहा है? क्या बोली? क्या भाई आप? मटन, चिकन, राइस। मुझे पसंद है पैसा। मुझे पसंद है पैसा है। मेरा तो बहुत पेट भर गया। मेरा भी जाना लग। पाबे स्वीट जाया मानो होनबा गोदै पाबाया मोजां मोना थ' जों जासिगोन फैसाखौ एबाराव। जोंना सुरिया लोगोआ ओंखाम नांबावोनो ओंखाम होफैबाय बेनो जों ओमफ्राय रामानाजों हाथ का दूं वाला हाथ धोने के लिए जाना पड़ेगा अभी। नीर बुढ़बा देखो चल आंटी के साथ ये है रसाइगर। क्या क्या बनाया है आंटी ने? आरोबाव दाउदै रुगासिनो ओमफ्राय बाय दंजोबो गासिबो। इसका नाम है श्रेव और ये हमारा फिल्ताव। हम लोग रसाइगर पे है अभी। कितना सुंदर है पता भी है। आंटी मने दो रसाइगर बोलो यार। उसका पति है रामन अंकल जो शूटिंग में आया था ना उस दिन। शूटिंग फैनाया दालाय ससे लायाखै होनबा बे सिखावआव फिल्माव फैदोंमोन ससेयाव बेनो बेनि बिसि न'आव फैदोंमोन जोङो। नालेंखर जिरग्रा मेसिन बियो जा मोजां जिरजायो बे आं जिरखांबाय। वीडियो गे हाय हेलो हाय हेलो वीडियो गे हाय। इसका मुंह बहुत प्यारा है प्यारा है नमगे इष्ट आयरो नोडो इष्ट क्लासिका मुरु सुला मुरु। अभी हम लोग जाने वाले हैं और बहुत रात हो गई है। अब हम उसको बाय बोल के आएंगे। नाले बर्तरे और बेलगे नंबरगे तो अभी के लिए हम रखते हैं बाय दोस्तों। बाय अंकल बाय हेलो बाय बाय।